Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि नैबे जानाय खाग्लानि चेनेलाव फिन खनसेबाव आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायफिननाय थाबाय। गामियाव दसे गिदिं थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायलांगोन, बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। या बाथोनफोरसो गिदिं थांनो नागिरदों, ओमफ्राय नैबे मा ओइ ना सारनो हागौमोन ना इयाव मोनगोन दे। नैया लोगोफोर दंग' फिसा फिसा दंसोयो, बेफोराव ना सारनो हायो आरो ना, खिन्थु आं ना सारनो रोङा आरो ना। जानोखौलाय सोर रोङा, बयबो रोंगो। आं रोङा। ओइ लेथ्रायै दं इयाव। आइ आइजा दङ सुख्लाय दैमा। ओइ मानो खोमसिसो नुदों आंनाव। नोंसानियाव माइ गायदों ना? ओइ आदा फिसालानि न' ओइ नुहुरनाया फिसा नुहुरनाया गोजानाव आरो ना थां नुलायलाङो। गाइस माने नै सुख्लाय दैमा बेनो बालाबारि जाजोब्बाय खिन्थु जानाया बिराद माबाबाय न' ओमफ्राय लामायाबो नै गोदो जों देरबायानो ओइ थांबा बुखारलांगोन नामा इयाव गोदो जों नैयाव दुगैयोमोन बैखिना दुगैयोमोन ना जोङो खनसे सोर गोजौ लांलायलायनि फाग्ला ओमफ्राय मानो ओरैखो बे बुस्थुआलाय मा हमथागोन बेलाय पस्ट खुन्थायालाय दै हमथायो र' थोदस बेरायनो फैदो लोगोफोर जोङो सुख्लाय दैमा खाथियाव खायसेयाथ' सुख्लाय दैमा खाथिनि जानो हागोन आं गामिनिफ्राय फैदों नालाय ओंखायनो बेयाव गिदिंनो फैदों आरो लोगोफोर नै बिनानाव लाजि गोसो बिनानाव सुख्लाय पार्क होननाय मायाबा खोनानो मोनदों आरो दावखाथा पार्कसो नामा जोहोलावफोरनि होनो सुख्लाय पार्क होना सुख्लाय दैमा बालायाव हाबनो लुबैदों आङो मानो फैगोन आरो हाबनो लुबैदों आङो बालायाव गेलेनो लुबैदों आङो दसे बे दखान दंमोन ना बे मासे Bonale सब बना बता नंगा नामा बनायबानो सब बनायनाय सुख्लाय दालाङाव फैबाय थम थम दङ आरो ना आयु नै दैया गुबुंले थार दैया जाय मबाइला गोलैलांबाय आं गाबना थैखागोन बेयावनो दुब्ला लांख्रां लावखागोन आयाव मबाइला जे हामा जागोन बेयाव गोलैबा ओके आंनि डेड बडिखौसो भिडिअ बनायबावगोन नामा नोङो खोमसि थानोदा एसे मबाइला गोलैलांनायलाय रिक्स गैया
बेयावनो दसे टाइम थाबाय ओमफ्राय ने बिनानाव आं नै बाथोन सानै थांसै आरोना जोङो थांसै फट' उथिबाय भिडिअ लाबाय थांनोसै दा जोंनाव बिदि फुख्रि गैया जोंनाव अन्थाइ गोजासो जोंनाव ओरैबायदि एभेलेबेल दै थानाय मोनबा आयु जोंनाव दैयानो गैया लामाया गामिनि गखाय थानायनि गामिनि मोनबाय लोगोफोर गय बागान बेफोर आंनिनो गोजा देनां गय थाइबाथाय आं फानहरगोन दे लोगोफोर होनहरगोन आङो होमबाना लांफैनो हागोन नोंथांमोना गिदिं गिदिं फैयो आरो न'आनो मोनफैफिनबाय लोगोफोर मेंजोब्बाय जा थाबायखाबाय आरोना